23 नं दिहिरा ब्लक इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि बिपिएफ आरो जिएसपि दोलोनिफ्राय खमैबो 150निबो बारा सोद्रोमा आरो दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफैदों। बाक्सा जिल्ला 23 नं दिहिरा ब्लकआव आफादगिरि जगदीश रामसियारिनि आफाद दैदेननायाव दिहिरा ब्लक आरो करमथली दारिंगाव प्राइमारि इउपिपिएलनि जथायै दैदेननायाव दिहिरा ब्लकनि इनचार्ज एबा बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव बिपिएफ आरो जिएसपि दोलोनिफ्राय खमैबो 150 जन सोद्रोमा आरो दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफैयो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव बिथाङा फोरमायनानै बुङो दि बिटिसिनि मोन 40 बियाबावबो बिपिएफ दोलोखौ लकसभा बिसायख'थिसिम जिर' खालामनायनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं होननानै बुंथियो। बे जयनिं हाबाफारियाव दिहिरा ब्लक इउपिपिएलनि कोअर्डिनेटर एव नारायण पाठक, मिरु इउपिपिएलनि सोद्रोमा दीपक कुमार बसुमतारी, ओबीसी सेलनि भाइस प्रेसिडेन्ट तमन कइराला, दिहिरा ब्लक इउपिपिएलनि लाइमोन आरो आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। मोनसे बिराद मोजांथार बाथ्रा जे दिहिरा समस्थियाव जोंहा फैगौ लकसभाखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो केम्पेनिं सोलिगासिनो दङ, खिन्थु दा नुनो मोन्दों माने रायजो राजाफ्रा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जि खुंथाइ गोहो आरो जि रोखोमनि रायजो राजाफोरखौ बिथाङा सामाजिक आरो लोगोसे आर्थिक माने आर्थिक भाबैबो जिबायदि साबलम्बी खालामनायनि राहा लामा खालामनानै होदों, बिसेस करि माइनाव सोरां बिथांखि जायखौ जों 75,000 करि रादाय खाखानाय बायदि जेरै होदों, दा बेखौहाय खोथाय खोथा खामानि मावनायखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा लोब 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 माने इउपिपिएल दोलोआव हाबनो थाखाय थाग थियारि जादों। आरो बिदिनो दिनै जोङो माबा दिहिरा ब्लकनि बानजायनायाव करमथली प्राइमारियाव दिनै 150 माने जिएसपि आरो बिपिएफनि जि माने सापर्टार्सफोर आरो लिडार्सफोर बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। औ जोङो बिदिनो जोङो अलरेडि 40टा जोंनि जि माने एमसिएलए कनस्टिटुएन्सि दं, बेवहाय गासैबो इनचार्जफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो बे हाबाफारिया कन्टिनिउ जागोन। नट अनलि दिहिरा, बे कन्टिनिउ प्रत्येकटा ब्लकआवनो जयनिं कार्यसुचियाबो जागोन। आरो बेवहाय जों गोदोनो होनबोबाय थाखादों, बार बार होनबाय थाखादों जे बिपिएफ होननाय जि दोलो दङ बेखौ माने दावदै गला माने लाथिख' खालामनायनि जि अपारेशन, जिर' अपारेशन जायखौ जोङो स्टार्ट खालामदोंमोन, बे माने अलरेडि 75% कमप्लिट आरो 25% दंबावो। बे फैगौ 3 दाननि गेजेराव बे जानो थांगासिनो दं आरो बेखौनो आं गिबियाव बेखौनो फोरमायनो बा बुंनो नागिरो दि जे जोंनि दिनैनि जि इउपिपिएल सरकार बा प्रमद बर'नि दैदेननायनि जि सरकार, बेनि सायाव गोबां रायजो राजाफ्रा गोजोननाय मोननाय आरो जिखिनि मोजां मोनसे आब्रुथिजों बिथाङा गासैबो जोंनि बिटिसिनि रायजो राजा गोबां जनगोष्ठीनिफोरनि जि माने अभाब अभियोग बेफोरखौ समानै बिथाङा मावफुंलांनो थाखाय जि माने पदक्षेप लादों, जिबायदि बिथाङा बयनिबो जाथि जनगोष्ठीनि सायाव सोनारनानै जेरैबायदि माने समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय हाबाफारि लादों, बेफोरनि नुथायखौ नुनानै गोबां बायदि बायदि माने हानजानि बायदि बायदि माने पार्टिनि मानसिफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। आं बेखौ बुंबावनो नागिरो दे दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि माने जोंनि बिटिसि हालामनि जिबायदि समस्याफोर दंमोन, बायदि बायदि माने उग्रपन्थी समस्या, बायदि बायदि जाथि जनगोष्ठीफोरनि बायदिसिना जेंना जेंसि बायदिसिना माने हाबाफारिफोरखौ बिथाङा समाधान खालामनो थाखाय जेरैबायदि माने सरकाराव फैनानै बिथाङा पदक्षेप लादों, बेखौ बयबो जनगोष्ठीनि सुबुं माहारिफोरा माने गनायनानै लानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव खामानि मावनो थाखाय बयबो लोब लोब ओंखारबोदों। आरो दिनै जोंनि दिहिरा समष्टि हिसाबै जे जोंनियाव दिनै करमथली अर्थात दांग्रिगाव भिसिडिसिनि जि जोंनि मोनसे प्राइमारि, बे प्राइमारिया निजा बबियायै जोंनि दिहिरा ब्लकनि बानजायनायजों लोगोसे गावसोरनि प्राइमारिनि सिङाव थानाय बायदि रोखोमनि माने बायदि बायदि हारिनि बायदि बायदि माने पार्टिनि लिडारफोर बा दैदेनगिरिफोरा जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों। बिखेककै बांसिनै जिएसपिनिफ्राय आरो बिपिएफनिफ्राय फैनानै जोंनि दोलोआव दिनै इउपिपिएल पार्टियाव करमथली प्राइमारिनिफ्राय 150निबो बांसिन सोद्रोमाफोरा फैनानै माने जइन जाफैदों। आरो बाथ्राखौ बुंनांगोन दिनै दिहिरा समष्टि हिसाबै जिएसपि दोलोनि सासे सोद्रोमा बिजाथि हिसाबै देरहानो हानानै बिथाङा जोंनि सरकाराव लोगो लोब्बा थाफानानै बिथाङा इएमबो मोनदों। नाथाय बिथाङा इएम जानो हागौ बिथांनि जिखिनि रायजोनो प्रतिश्रुति होबोनाय, जे दिनै बिथाङा जिएसपि हिसाबै बा बर' हिसाबै बिथाङा जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट ड्र खालामनानै बिथाङा देरहाबोदोंमोन। बिथाङा जेरैबायदि रायजोनि गेजेराव सुक्ति खालामबोदों बा रायजोनि गेजेराव जिखिनि बायदि
खामानि मावनो थाखाय बिथाङा बाथ्रा होदोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा रायजोनि खाथियाव थांनानै मावफुंनो हायाखै आरो बिथांनि बुंनायफोरा गासैबो नंखायजोब बिथाङा दिनै जाथि माथि भेटि होननानै बिथाङा जेरैबायदि स्ल'गान होनानै रायजोफोरखौ माने उल्था फारसेथिं फिदिंनानै मोनसे माने आबेगिक सृष्टि खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राया फंसेबो माने रायजोनि खाथियाव बेरखाङाखिसै बिथांनि बुंनाय बायदि खामानिया मोनसेबो जाफुङैलाय दिनै जिएसपि दोलोनिफ्राय नागारबोनानै प्रमद बर'नि दैदेननायनि सायाव बिसास आरो फोथायनायखौ लाखिनानै दिनै जिएसपि दोलोनि सोद्रोमाफोरा जोंनि दोलोआव बयबो लोब लोब फैनानै जइन जाफैगासिनो दं बेखौ जों नुनो मोन्दों आरो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन